Hello guys, welcome back to my channel. दिनै गावसभा मिटिं दं आरो बेयावनो थांनो जमा जादों बयबो गावसभा मिटिंआव थांनो आरो बेफोर जोंनियाव बयबो जमा जाबाय आरो लोगोफोरा ओमफ्राय बेनिफ्राय रेलि खालामलांगोन आरो बयबो थाबायलांगोन आरो बे हा सोनाय दोखौ लानानै रेलि खालामलांगोन आरो लोगोफोर बेखायनो जों बेयाव बयबो जमा जानानै दं आरो मानसिफोर सफैजोबाखै बेखौ नेदों। नोंनि मबाइलजोंलाय मानो फट' लायाखै? बिसोरनोबो नांगौ ना? इन्जिनियार তার পিছত আমার হব 5 সময় কিরাইটা ল'ব লাগিব আমাৰ স্পিচ আছে বড়ো লেংগুৱেজ এইটো আপোনালোকৰ পিছৰ কোনোবা গাইড থাকিব কৈ থাকিব পিছে পিছে আপোনালোকে ক'ব লাগিব হা এইটো কোৱাৰ পিছত আপোনালোকৰ মাটিটো मोनफैबाय जायगा अयथासार मानसिफ्रा फैगासिनो दाबो मोनफैयाखै दोखौ बेयाव जमा खालामनानै दोनजोब्बाय आरो लोगोफोर नायनानै बयबो लाबोनायखौ जमा खालामजोबनानै दोनबाय आरो ধরনী বতাহত ভাইছে অমিয়া মাধুরী তাকে কি তারি তোমাকে তোমারি সকি না সকি কথা বলাই আইনে দেখি আরে সুপুরি পাই আদি লাগে আমি না ধরি খুঁজে খুঁজে মিলাই ভবি দাওয়া দুয়াই পাহাড় ভয়াম সকলো মিলি জ্যোতি যুগিয়া জননী বুরমাতি বুরদি বুরমাতি বুরদি বুরমাতি বুরদি বুরমাতি বুরদি बयनिबो हाखौ एसे जमा खालामजोब्बाय आरो हाननानै होजोब्बाय गावबागाव ग्रुपनिखौ आरो ओमफ्राय बे हाखौ दा मिक्सार खालामसिगोन बयनिखौबो एसे होदों आरो बुरजा नङा आरो होलाय एसे होजोबदों बयबो मुथासेनो हाखौ मिक्सार खालामबाय लोगोफोरनि हाखौ लागायबाय एबार बयनिखौबो एसे एसे लादोंमोन ना एबार मिक्सार खालामबाय आरो लागायबाय नै
जोंनि हादोर मेरी माटी मेरा देश मेरा देश मेरा देश मेरी माटी मेरा देश मेरा देश मेरा देश मेरी माटी मेरा देश मेरा देश मेरा देश मोर माटी मोर देश मोर देश मोर देश मोर माटी मोर देश मोर देश मोर देश मोर माटी मोर देश मोर देश मोर देश हा मिक्सार खालामनायखौ बे दो मोननैयाव सोबाय आरो लोगोफोर ओमफ्राय बेखौ ब्लगाव लांसिगोन आरो बर' बाजार ब्लगाव बेखौ PCDC निफ्राय हरसिगोन दो गंनैखौ आरो हाखौ सोनानै जमा खालामबाय